खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 12 अक्ट'बर 2020 समबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बिजेपिनि नारायण डेकाखौ जेबो फोरमान गैयालासिनो माखासे सुबुंफोरा एसआइ केलेंकारियाव मुं सोफादेरदों। नारायण डेकाया आंहा एसआइ स्किमनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैया होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा दुखु मोनदों मानोना बिथांखौ गोबां मानसिफोरानो एसआइ स्किमनि बा एसआइ आनजादनि दायाव सोदेरगासिनो दङ। दा बेनिखायनो बिथाङा दुखु मोनदों। लोगोसे बाक्सा जिल्लानि तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नाम्बार दङारगाव बाल्थिंफारा गामिनि प्रसेन्न स्वर्गियारिनि बिसि जायबा सुसिला बसुमतारी बिथांखौ थांनाय सुनिबारखालिनि हराव सोरबा दुथाङा बुथारनानै दंफाङाव दिरुंजों आलायना गालांदों। जोबोद दुखुनांथाव खौरां। आइजोखौ बुथारनायनि सिगां जिनाहारि खालामदों होननानै सन्देह खालामनाय जादों। गुबुन फारसेथिं जों गनायना लानांगौनि समा फैबाय। खुगानि रावजों आरो एग्रिमेन्टजों जोङो चाइनाखौ सोलायहोनो हाया एबा मानिहोनो हाया। बेनिखायनो फिन एक्सन लाफिननांसिगौ होननानै इउएस हादोरनि नेशनेल सिकिउरिटि एडभाइजरा चाइनाया एलएसियाव एबा लाइन अफ एक्सुएल कन्ट्रलाव इन्डियानिफ्राय सेनो नागिरनाय बा सेनो नाजाबाय थानायखौ लानानै बुंदों। बिथाङा जोबोर मोजां खोथा बुंदों जोंनि हादोरनि थाखाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय सेन्ट्रेल पलिउसन कन्ट्रल बर्डआ दिल्लीयाव 12 अक्ट'बर आरो 14 अक्ट'बरनि गेजेराव बारहावाया गुबुंले जाफिनबावसिगोन होननानै बुंदों। रिपर्टनि बायदिब्ला एयार क्वालिटि इन्डेक्सआ 200निबो बारा जानानै दं होननानै बुंदों आरो बे बारा मानसिनि देहानि थाखाय मोजां नङा। दा बेनिखायनो सेन्ट्रेल पलिउसन कन्ट्रल बर्डआ दिल्लीखौ वार्निं होखाबाय। लोगोसे तामिलनाडुनि माथुरायाव 3 घन्टा गोब्राब अखा हानायनि जाहोनाव सासे आइजोआ लामायाव दै लोमजोबनानै स्मार्ट सिटि प्रजेक्टनि लामा बानायनो थाखाय हाखर जावनायाव गोलैदोंमोन। आइजोखौ खाथि खालानि मानसिफ्रा फैनानै बोखांनो हादों। आइजोआ थैयासै। जुदि खाथियाव मानसि गैयामोनब्ला बे आइजोआ थैगौमोन होननानै बुंनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय राजस्थानाव गोथाङै गोथां सावथारनाय पुजारीनि केसखौ सिबिसिआइडिआ लानाय जाबाय। बे जाथाया जोंनि बे भारत हादरावनो सोमोनांथाव जाथाय जादों। दा बेनिखायनो बे केसखौ सिबिसिआइडिआ टेक अभार खालामनाय जाबाय आरो बे केसखौ बिथांमोना गोख्रों नोजोर होगासिनो दङ आरो जाय बिथांमोना बे केसजों लोब्बा दं बिसोर गासैखौबो पुलिसफोरा एरेस्ट खालामनानै साजा होनाय जागोन होननानैबो बुंनाय जादों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आसामनि धुब्रि जिल्लायाव सासे 45 बोसोरनि जाहिरुल इस्लामखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। जाहिरुल इस्लामनि न'खराव बा न'आव थांनानै पुलिसा राइड खालामदोंमोन। रेड खालामनाय समावनो बैनि न'आव AK-47 राइफल मोननाय जादों। दा बेनिखायनो पुलिसफोरा बेखौ एरेस्ट खालामबाय आरो दा कास्टडियाव लांनाय जाबाय। लोगोसे बिजेपिनि लिडार जिन्तु नाथखौ एसआइ स्किमनि दायाव बा एसआइ केलेंकारिनि दायाव पुलिसा सनितपुरनि जामुगुरि ओनसोलनिफ्राय एरेस्ट खालामनाय जाबाय। बिथांखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बिथांखौ कास्टडियाव लांनाय जाबाय। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय दिल्लीनि आद्रास नोगोराव सासे 18 बोसोरनि दिल्ली इउनिभार्सिटियाव फरायग्रा सेंग्राखौ सासे सिख्लाजों लोगो जानायनि थाखाय माखासे सुबुंफोरा बुथारनानै गालांदों आरो बे जाथाया CCTV फुटेजनि गेजेराव रेकर्ड जादों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। जोबोद दुखुनांथाव खौरां। दिल्लीयाव बेबायदि जाथाया गोदान नङा। बेबायदिनो इउनिभार्सिटियाव फरायनाय सेंग्राफोरखौ बुथारबाय थायो। बेबायदिनो गोबां जाथाय जाबाय थायो दिल्लीयाव। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं। बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला माखौथो मोखां नायगासिनो दङ। साबस्क्राइब खालामदो। गाहायाव गोजा जानानै दङ। बै गोजा जानायखौ सेरनानै गुफुर खालामबानो जाबाय आरो साइडआव बेल दङ। बै बेलखौबो सेरबानो जाबाय। बाय बाय।
बाय।